Kha giỏi đây. Kha giỏi đấy. Đi. क्लिपाव नुनाय सिस्टारमोना सोर बुंनोथ' हाला बेनिफ्राय बिथांमोना दा जेरै मोसादो ओमफ्राय हस्टेलाव दङ नामा मिथिला दा ओरैबायदि मोसादो बिथांमोना एसे गाज्रि आं माखासेखौ होजोबनाय जालिया ससे क्लिप होनोसै बेनिफ्राय एसे मोजाङै मोसाबा मोजां जायो नाथाय एसे गाज्रियै दा बिसोरनो अलरेडि फेसबुकआव भाइराल खालामना लादो आरोना माने मानसिफोरा नुथों नायथों होननानै दायो आङो मोखांखौ देखायथ'ला ब्लार खालामना होनोसै दा मोखां देखायाबाबो बिसोरनो अलरेडि भाइराल जाखानाय बेनिफ्राय नोंथांमोना नायलां माबायदि जोंनि बर' सिख्लाफोरा गावनो गाव भाइराल खालामना लानानै ससियेल मिडियाफोराव माबायदि देखायनो सानखो बिमा बिफाफोरा फरायनो एंगारहरदो एबा हस्टेलाव मोजां जाथोंनो एंगारहरदो ओमफ्राय माबायदि थांबाय दङ आरोना दा फेसबुकआव ओरैबायदि भाइराल जादों लोगोफोर आङो थाम्बनेलाव मानो होदो आरो सासे एक्ट्रेसनि भाइराल बाव होननानै थ' बेनो आरोना माने बेखौनो होलाबायदो मानसिफोरा दा जेबो भाइराला गैया एक्ट्रेसनि दा दोङोथाय मोनथिया आरोना जों बुंनो हाया रावनिबो गोरोन्थियाबो मावनो हाया मोजां खामानिबो मावनो हाया दानि जुगाव ओरैबायदि जाना दङ आरोना दा नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ आं ब्लार खालामना होनाय जासिगोन आरोना Oi, ang tukoy kaya listop, ang gay. Nagbisa di kila ba dong? Udah 17. Gas, kamu lewat dulu, naik nih bang, long naik dulu gitu bang, lewat dulu. Guys, beda buan dia. Naisir. Apa nih? मोसानायफोराबोथ' मोजाङानो नङा लेथ्रा ड्रेस गाननानै मोसानायफोरखौ नोंथांमोना नायलां माने ससियेल मिडियायावसो हेंगारबावना होयो आरोना गावसोरनो भाइराल खालामना लायो माबा फेसबुकफ्राव गावसोरनो भाइराल खालामनानै ओमफ्राय हेंगारना लायो आरोना ओमफ्राय एसे मोजाङै फरायनानै एसे मोजाङै डेन्स मोसानो लुगैदोंबालाय मोसाजायो आरोना नाथाय बेफोरबायदि गाज्रि लामाथिं थांनाय माबानाय बेफोरखौ बावगारनांगौ एसे बेनोसै दिनैनि भिडिअ'आ फोजोबनाय जाबाय दायो नोंथांमोना नुखाबाय जोंहा ससियेल मिडियायाव माबायदि नुबाय थादो अब्लाबो लाजिनाय गैया गिनाय गैया जालांजोब्बाय आजिखालिनि मानसिफोरा दायो नोंथांमोना नुखाबाय आं माखासे भिडिअ'खौ होजोबनाय जायासै होजोबद्रायला बेयाव एसे गाज्रि दोङो बिथांमोनानो सिस्टारमोना गाज्रि माबानाय ओमफ्राय बेफोरखौ होथावजाया आं मोसानायखिनिखौसो होनो हाबाय आरोना दायो एसे बुजिलायदो बेयाव ओरैबायदि दोङो माने फेसबुकआव लिरना नाय बायदिबा सासे एक्ट्रेसनि आरो गोदान भाइराल जाबावदो होनलायनाय थ' बेफोरो जेबो नंला आरोना आङो उनाव बुजायसिगोन दा जेबो खोन्थाथ'ला आरोना थिग बेबायदिनो आरोना आं बांद्राय बुंला दिनैनि भिडिअ'आ बेखिनि सर्टआवनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ स' माच